faido han pai mabar pai garia mabar laboh नै गारिया जोंना फैबाय न' जेरिसना गारिया जोंना फैबाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय न' जेरिसना न' ओमफ्राय नै जों दायो हाबा जानो थांगासिनो देग्लाय बोसोरावहाय फार्स्ट हाबा जागोन आरोना आं दिनै हाबायालाय थांखांबाय सोरनिबा ओमफ्राय आं थांनाय जायाखैमोन आरो जेरिसना मायाबा बुंदों नामा मोसादो ओइ नों हाबायाव मोसागोन ना मोसाया जोंना हाबा थिलियाव मोनफैबाय ओमफ्राय ओरैबादि गोगोम दामगासिनो बेबादि दामबाथ' आङो बिराद मोसानो लुगैयोमोन गोदो गोदाय दाबो मोसानो लुगैदो ओमफ्राय जाहा जेरिसनाया र' इखौ लासोना जाहा जेरिसनायाथ' लामा मोसाबोगासिनो ओमफ्राय दा सिङाव लांबा माबायदि जागोन थायो मोसागोन ना मोसाया र' लांना नायनोसै फैदो दे हेलो वाव साजायनायफोरा बहुत बरिया Jeerisona deh tuh kira-kira virus ya masa मिस्टी लाब्रा भाजा गाजर साखनि बानलु खोरदै भाजा अमा बेदर बिराद गोथाव जादों ना गोथावथार गोथाव जादों जागासिनो ओमफ्राय आं जानायखौथ' भिडिअ लाना होनो मानसि गैला नालाय बेनिखायनो जानोसै आरो सिरनो गोलैनाय
से आयो mati dia mati dia apa di hal itu apa ओमफ्राय इनि কিমান দিব ইয়াতো মাল দিব লাগিব এইটো পাতলা হৈছে এইটো মাল অলপ কমাই দিব লাগিব बेसेबां थांगोन नायलाय हमलाय बेसेबां थांगोन बेखियाव ah ba बल्ले छाता मोजां मोनदा बा नोङो छाता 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 इले छाता इले सनारि दुकानावहाय हाबखांबाय आयो ओरैबायदि बारा दाम जाबाय आरोना सनारफोरा आंखौ सनारि दुकानाव हाबैया बिराद गोबाव जाबायमोन आगोलावहाय आङो बे आं गानबाय थाग्रा सेननि आथिङा जबाय नालाय ओमफ्राय बेखौ बानायफिननो लाबोदों आरो ओमफ्राय बेखौ आगोलाव जोंहाया हाबायावसो होनायमोन नालाय ओमफ्राय 20,000 एसे बारा लानायमोननो आरो दानायाव ओमफ्राय दा बायदियाव बेसेबां लागोन होननानै सोंबाय ओमफ्राय 1 लाख बेसेबांबा खिथाबाय आरो दा बायदियाव बानायबा 1 लाख बेसेबांबा लागोन आरो ओमफ्राय आरो जोंहा जिरिसनानि माबा खिरा फिसा बानायदोंना जेबो डिजाइन गैयि मा गैया एकदम टारगुना बादि ओरै फिसाल' गुदुं थानायनिल' 5,000 बेसेबांबाखा आरो ओमफ्राय 5,100 ओमफ्राय खमायखायासैबो ओमफ्राय नांखागौ नालाय ओमफ्राय बानायहोबाय आरो ओमफ्राय आङो बे आंनि माबायावहाय सनानि सेननि आथिं जनायावहाय होदेरनो मोनसे फिसा लाबोदों आरो नाथुर फिसा लाबोदों सिगाङावहाय 700 लानायमोन आरो बेखौ बानायनायाव ओमफ्राय दा बायदियाव बेखौ 2200 लागोन आरो ना 2700 दा बायदियाव 2700 लागोन आयो हाबाब सनाफोरखौ जेव बायना दोननानै फाननो हामदोहाय न' लोगोफोर ओरैबायदिखा ओमफ्राय नै जोंहा जिरिसनाया साथा मोजां मोनो नालाय मालाय बेबायदि दुकानाव होनाय साथाखौनो बिगासिनो ओइथिबो मेरला दंना ओमफ्राय इथि मोनसेल' दङ आरो ओमफ्राय जि बिगासिनो ओमफ्राय नै आं बेयावनो दसे लाथ'बाय आरो गोसोफोरा गोजोनथोनानै इलाय साथाया नों साथा नांगौ होननाया बेनो इलाय जों साथायावनो हाबसिना दङ नै लोगोफोर जोंहा जिरिसनाया जि बायदिसिना बिनो रोंसोबाय ओमफ्राय मेथाइबो बिनो रोंबाय आरो ना नै मेथाइ दखानावहाय लाना फैबाय आंखौ लिंहरबाय थाना लाना फैबाय ओमफ्राय नै मोखांखौनो नायबोला मेथाइयाव सिनायबाय थाबाय नायलाय मा मेथाइ बिसिनो नायलाय आइ जुलाबिखौनो होनसै दे जुलाबिखौ जानोबो लांसै ओमफ्राय जुलाबिखौनो होनसै जिरिसनानो फुवाके जुलाबि हा 5 लानोसै न' बेखौ जागोन नै जा जिरिसनाया जिलापि मोनजानानैसो दलर थाबाय जिलापि मोनजानानैसो दलर थाबाय नै होनबा नायबावलासो जानाया नै जों दायो बेंकआव हाबलायनोसै ओमफ्राय दा जोंनि कपाटि बेंकआ गाहायावसो जाहैबाय आरो लामाया गोजौ जाबायना कपाटिनि आगोलावहाय गाहायसोमोन ओमफ्राय दायो खोजोबनानै गोजौ जाबाय आरो गासिबो गाहायावनो जालाजोबबाय हनै सिङावसो हाबलांनांसिगोन ओमफ्राय दा सिङाव हाबैबा भिडिअ लानो मोना नालाय बेनिखायनो सिङाव भिडिअ लाहैला आरो बेयावनो लानाय जायो फैदो हाबनोसै दाना SBI नै जोङो दायो न'आवहाय मोनफैबाय बेंकआव थांनाया फै जिरिसना फै नै जाहा जिरिसना बिफा जिरिसना बिमा दहायनो थांनाय आयौ बेंकनि खामानि मा बुंनो नेनानै जि गोबावजों सफैबाय आरो ओमफ्रायो बेंकआव थांनानै जोङो सनारियावबो थांदोंमोन ना सनारियाव थांनानै सनारिनि खामानिफोरखौ मावनानै गारबाय ओमफ्राय बेंकआव थांनानै बेंकनि खामानिफोरखौबो मावनानै